खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 11 सैत्र दान 1433 एबा 25 मार्च 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। नोंथांनि खाथि खालानि सुबुंफोरा नोंथांनि गोदै आखुखौ नुनानै गोमोगोन। नोंथाङा बयखौबो हेफाजाब होनो थाखाय सिगांसिनाव थागोन। दिनै नोंथाङा नुनो मोनगोन दि जिउनि फारसे नोंथांनि नोजोरथिया आबुङै सोलायबाय। गोसोआव लाखि दि बे सोलायनाया खालि बायजोनिफ्रायल' नङा, नाथाय सिंनिफ्रायबो जानांगौ। जुदि नोंथाङा इन्जिनियारिंनि आयदायाव दं, अब्ला दिनैनि साना नोंथांनि थाखाय सान। नोंथाङा मोनसे गिदिर कम्पानिनिफ्राय मोनसे मोजां अफार मोननो हागोन। नोंथाङा बे थांखिखौ मोजां रांखान्थियारि फोसाबनायजों मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों टमेट' गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा गोहो मोनगोन। बे गोहोजों नोंथाङा मावनाय खामानिया थि समावनो आबुं जागोन। जुदि बे राशिनि डाक्टारफोरा गावसोरनि रोंमोन्दांथिखौ थार लामायाव बाहायोब्ला, अब्ला बिसोरो थारैनो जाफुंसार जागोन। दिनै दावगानायनि माखासे जाथायफोर जागोन, जेराव नोंथांनि जिउ लोगोरिनि बोसोनआ नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। जायफोरा खामानि मावगासिनो दं, बिसोर मोनसे गोदान साख्रिनि जासिब मोननो हागोन। दिनैनि साना लाभमेटनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। मिथुन राशि। दिनै गावनि सावस्रिखौ जोथोन ला। फिसा-फिसा जेंनाफोरा नोंखौ सोरगिदिं बेंखनगोन। जुनिया नोजोर हो दि नोंथांनि थिरांथाया बेबादि सुबुंखौ दुखु होआ जाय नोंथांनि सायाव आबेगारि महरै सोनारो। दिनै नोंथांनि जुनिया नोजोरआ लोगोफोरनि सायाव जागोन। नोंथांनि साननाया गोमोथाव रोखा जागोन। जानो हागौ नोंथाङा सासे गोजाम लोगोखौ लोगो मोनगोन, नङाब्ला बिसोरनि गेजेराव सासेया दिनै हरखाबै नोंथांखौ लोगो हमनो फैगोन। बिजिरसालिनि राउन्ड जानो हागौ। फालांगियाव खहा जानो हागौ। दिनैनि साना गासैबो गोरोन्थि बुजिलायनायफोरखौ फोजोबनो आरो नोंथांनि सोमोन्दोनि जिउ गोहोखौ गोदान खालामनो थाखाय गाहाम सान। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कर्क राशि। दिनै बाथ्रा दान्थेलायनाय एबा नांज्लायनायनि जाथावना दं। बेनिखायनो जेबो बाथ्रा दान्थेलायनाय एबा नांज्लायनायाव गोग्लैनो नाङा होनना हाजासे नाजा। जुदि नोंथाङा हमदांनो हायो दि थासारिया गाज्रि जालांगासिनो दं, अब्ला गावखौ बेफोरनिफ्राय गोजानाव दोन। बेबो जानो हागौ दि थासारिया ओरैबायदि गाज्रि जायो दि बाथ्राया नोंथांनि आखाइनिफ्राय ओंखारलाङो। दिनै नोंथाङा माखासे सुबुंफोरजों एसे सांग्रां जानांगोन। नोंथांनि सोरगिदिं गाज्रि सुबुंफोर दं जाय नोंथांनि बागै साना। रांखान्थियारि बिथिङाव नोंथांनि थासारिया एसे लोरबां जागोन, नाथाय नोंथाङा बे थासारिजों गोरलैयैनो मोगा-मोगि जानांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। दिनैनि साना मोजां जानो थांगासिनो दं। नखरनि आबहावाया गोजोनथाव थागोन। गथ'फोरनि सोलोंथायाव दावगानायनि जाथावना दं। फरायनायनि फारसे बिसोरनि गोथौथिया बांगोन। बिमा-बिफानि देहाया मोजां जागोन। जुदि बे राशिनि सुबुंफोरा मोनसे गोदान फालांगि जागायनो लुबैयो, अब्ला दिनैनि साना मोजां जागोन। साख्रि गैजायैफोरा मोनसे मोजां कम्पानिनिफ्राय साख्रिनि थाखाय कल मोननो हायो। रां आरो रांखान्थिजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव एसे सांग्रां जानायनि बे सम। नखरारि जिउआ खुसि आरो गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। कन्या राशि। दिनै माखासे सुबुंफोरा नोंथांनि रागा जोंनायनि जाहोन जानो हागौ। बिसोरखौ नेवसि। मोजां मोननायनि गोहोआ नोंथांखौ मोजां मोननायनि मोनसे जाहोन होयो। नोंथाङा माब्लाबा-माब्लाबासो लोगो मोननाय सुबुंफोरजों रायज्लायनो आरो सोमोन्दो लाखिनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। बेयो जानो हागौ दि बेयो नोंथांनि रमान्टिक जिउनि बयनिख्रुइबो गोब्राबसिन खोन्दो जागोन,
जाय नोंथांनि गोसोखौ आबुङै सिफायनो हागौ। सासे लोगोआ नोंथांनि गोहो आरो बुजिनायखौ आनजाद नायनो हायो। माखासे सुबुंफोरा गोजाम खामानिनि थाखाय आरोबाव गोसो गुदुं जागोन, नाथाय जेब्ला सम फैगोन अब्ला बिसोरो बेयाव जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि, दिनै जानो हागौ नोंथाङा माखासे जेंनायाव गोग्लैदों। बेबादि समाव नोंथाङा मोन्नाय हेफाजाबनिफ्राय गोबां सुखु मोननो हागौ। खामानि मावथायाव नोंथाङा नोंथांनि सिमाफोरखौ मिन्थिनांगोन। जुदि खामानिया नोंथांनि सान्नाय बायदियै जायाब्लाबो जिंगा दासि। बेफोर गासैबो जेंनाफोरा दान्दिसेनि थाखायल', जाय समजों लोगोसे गाव हारसिङैनो जोबहैगोन। नोंथांनि गोब्राब नाजानाय आरो बावसोमनाया नोंथांनि जिउ राहाखौ गोजौ जौथायसिम लांगोन आरो नोंथाङा गोबां मुलाम्फा जागोन। दिनैनि साना सम्पथि एबा स्टक मार्केटआव रां थिसननायनि थाखाय मोनसे मोजां सान। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना सरासनस्रा जागोन। गोदान गारि बायनायनि थासारि दं। दिनै बेलासियाव नोंथाङा न'आव मोनसे पार्टी खुंनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाबाव थाबथानाय खामानिफोरा आबुं जागोन। बे राशिनि सुबुंफोर जाय हाबा जाखानाय बिसोरो गावजों गाव माबा मोनसे अनथोब होनो हायो। सोमोन्दोआ गोख्रों जागोन। बे साना सम्पथि फालांगिरिफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां। मोनसे सम्पथिनि फाननाया जोबोद मुलाम्फा जागोन। लाभमेटनि सावस्रिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। ध्यान खालाम, नोंथाङा गोहोजों बुंफबनाय जागोन। राङारि लेनदेनफोराव सांग्रां जानांगौनि गोनांथि दं, नङाब्ला खहा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। धनु राशि, सानखौ गोजोनै बारहो। देहायारि असुबिदाया नोंखौ जिरायनाय गैयै खालामगोन। साख्रि आरो फालांगियाव नोंथाङा मुलाम्फा मोनगोन, जाय नोंथांनि गोसोखौ खुसि खालामगोन। गोसोनि लुबैनायफोरा आबुं जागोन। हरखाब जाब्रबथाय खर्सा जागोन। मोजां मोनग्राफोरनि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनायनि जाहोनाव गोरोबलायै जागोन। दिनै बाथ्रा दान्थेलायनाय आरो नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था। गावनि रागाखौ दबथायना दोन। गावनि बिबुंथिखौ सामलायनाया नोंनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। दिनै नोंथाङा गोदान फुंखाफोरनिफ्राय आसा खालामनायनिख्रुइ बांसिन रां मोननो थांगासिनो, जायखौ नोंथाङा धोनिबो मोननो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम आरो गोथां गाब। मकर राशि, सासे खाथि सोमोन्दोआरिजों नोंथांनि सोमोन्दोआ गाज्रि जानो हागौ। दिनै नोंथांनि सोमोन्दोखौ साबसिन खालामनो हाजासे नाजा। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानिनि सायाव फोथायथि थागोन। नोंथांनि मावख'आव माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनो हानाय नोंथांनि गोहोखौ नोंथांनि गोजौसिन मावख'गिरिफोरा बाख्नायगोन आरो नोंथाङाबो बाख्नायजानो हमगोन। दिनै नोंथांनि खामानियाव माखासे सोलायनाय फैदोंब्लाबो नोंथाङा बेखौ नाजावनो थाखाय थियारि जानांगौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि, खाफालआ दिनै नोंथांजों थागोन। जुदि नोंथाङा दिनै गाव हारसिङैनो खामानि मावनो सानो अब्ला बेयो मुलाम्फा गोनां जागोन। मावख'आव नोंथांनि साना मोजां जागोन। नोंथाङा गोदान लोगो बानायगोन। दिनैनि साना बे राशिनि उखिलफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। नोंथाङा मोनसे गोजाम केसखौ देरहागोन। लोगोसे गोदान केसफोर मोन्नायनि आसा दं। गावनि बिमा-बिफाजों थानसालियाव थां। नोंथांनि लुबैनायफोरा जाफुंगोन। दिनै नोंथाङा गुदि रां थिसननायनि थाखाय नोंथांनि ओनसोलाव गुबै सम्पथि बायनो लुबैयो अब्ला दिनै बेखौ थि खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मीन राशि, दिनै नोंथाङा गोसोआरि महरै मोजां जागोन। गावनि थिरांथाफोरखौ गावनो लानो, रायज्लायनो आरो थिरांथा लानो गोसो गैया। दावबायनाया जाफुंसारगोन। धोन आरजिनायनि खाबु दं। जानथाय सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फरायसाफोरा दिनै माखासे गिदिर जाफुंसारनाय मोनगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि मोजां खामानिनि थाखायबो मान मोननो हागोन।
दिनै जायखिजाया खामानियाव बांद्राय थुलुंगानायनिफ्राय गोजानाव था। सोरबा सासेया नोंथांखौ रागा जोंहोनोबो नाजानो हागौ। गोसोआरि दिदोमथि गैयिनिफ्राय गोजानाव था। जेबो जेंना जायाजासे खामानिखौ थि समावनो फोजोबनो नाजा। पार्टनारजों गोजाम नांज्लायनाया जोबगोन। दिनै नोंथाङा बिमा-बिफानि बोरनि फिथाइखौ नुनो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।